लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बर' ब्लग चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायहरबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै जोबजासिम नायलांदो लोगोफोर आरो लोगोसे लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामना होदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बेबायदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो दिनै मोनानि ब्लग संनाय जानायखौनो ब्लग लालायबाय आरो लोगोफोर जोंहा पेटलाया दिनै जारिजों दाउ रोसि फुदुंनो नागिरदों नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार बानायलांनो सानबाय आरो आं बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो पेटला मा संनांदों नोङो दाउ देथारानो एखौबो गैया माजों जानो जारि मा मैगं बुथुमदों जारि मानिमुनि माबा माबि मानिमुनि फिसाजाद जारि ओमफ्राय नों दासो फैबाय आरो दासो फैनानै गामसा गानस्लायबाय इमान गोबाव बेरायो नोंखौ सं आं माबायावनो लिंहरदोंमोन 6टायावनो ओमफ्राय दा खैथा जाखो 8:30 7टानो 8टा जाबाय आंगालाय जाम्बालाय 7:30 नै अबाव मा मावहैयो दै फुदुंनानै दोनखादों आङो रोसि जानायालाय 200 ग्राम जागोन 200 ग्राम देथारैदो सेखालाय फैलाय हैयो ओइ गोसोम ओइ सावले ओइ माबासो लोगोफोर नै जोंहा दाउ जानो नागिरदों जारिजों ओमफ्राय गांनै लान्थ'आलाय लान्थ'माखै इयाव गैया सं मासेबो लान्थ'नांसिगोन ओमफ्राय अबेखौ रोसि जाहांदे जारिजों नै दाउ लांथारसै ओमफ्राय इसं ओइ गोसोममोन इसं साफामोन इखायनो दंफैयो इखायनो दंफैयोमोन आं एसे बुथारना आं उन्दुना थायोसै अन्थावथावथारनाय होमबा दोननोसै जाला नै पेटला देवानिया दासो दाउ फुथारफैदों 8टायाव 8:30 बेरायनो आंगायनानै नै लोगोफोर इयो बिराद देवानि गावसोरनो जानोबा हाल्ला जागोन है जाबाय इमान खुलियोना मालाय इमान मोजां थादोंमोन दंफाङाव दैया गुदुंद्राय नामा दां थाङाखै र' खांनि लोगोफोर जोंहा जारिजों दाउ जानो नागिरदों रोसि नै जारि मानिमुनि सायनानै सुनानै हानानै दोनखादों दहायनो दाउलामोन ना मा जानो सोरबा थानायखौबो लिंहरगोन दे आं उदालगुरियावसो दंहैयो नेटनाय जायगायाव बेरायबाबो थोआ माबा फानसननि माबा सानहर डनेसन लेटार मानि खुंखा जानायनि आंखौ लांफाया खैथा दिगा 19 तारिख इंराजि सालबारि नोंजोंसो थांफागोन दा आङो मा दे मा होनदो नालाय मा होनदो इमान देवानि नै लोगोफोर जोंना पेटलाया दहाय माबायावनो लेंहरदों आं इखौ 6:30 बाजियाव ओमफ्राय नै 8:30 इयो फैनानै आं माबा दै फुदुंनानै दोनखादों इयो 8:30 फैनानैसो दाउ फुथारफैदों नै लोगोफोर जारिजों रोसि जानो नागिरदों सालबारि टाउन हरनि 10टायाव जाहैनाय नोंसोरनो गदा
दाउखौ ओरै देखायलाय दाउआनो दसेयावनो गोलैयो बे रोसि जानायालाय जारिजों फुदुंनायालाय रेन्दायाव होनासो देलाय देखायहरलाय थफियाव होनासो देनांगोन देखायहरब्रा रोसि जानायालाय इसिबां गेदेर जाया 200 मासेयाव सोरबा रोसि जानो बायनोबा 150 हरगोन मानै दं आं नोंनि माबानायखौसो जागौमोन नोंहानि दाउ रोसि फुदुंनायखौ हौवाफोरनि संनाया गोथाव जायो संनोनो रोङा नोङो बेरायनोल' रोंगौ आं संना नांगौ नोंखौ रोंनाबदों मालाबा हौवाफोरनि संनायखौ जानो लुगैयो खस्थ' जाहोयो मालाय संनानै मालाय खस्थ' संनानै जाहोयो हिनजावफोरखौ मालाबा हौवा मानसिनि संनायखौ जानो लुगैयोब्रा गोथाव मोनजायो पेटला नै जोंहा अमाखौबो खायाखै पेटला आदारानो गुसु जायाखै नोंना नालाय ना लाइनाव थांबायसो मा जादोंबा दिनै नै आदार बिदों सासे मानसिफोरा दामबो होआ बुथारनो रोङाबो 4000 बियो आदार होनो हागोन इमान जायो रुगासेया खनसेल' होगासेल' जायो बेदराबा दाम खमाया लकडाउन जाबा नाहायबा होनदोंमोन साला खर' फैसाव लकडाउनखौ गोसोखांदों नोङो लकडाउनाव हाबा जानानै बेसेबांमोनलाय 2021आव एबार बोसोरनै जासिगोन एख' हाबानि नेरसोन थायासै ओमफ्राय सिखाव हाबा जाजाबाय फटक बुरैबावला खोमा एनिभार्सारियाव बेदरखौ खावसे बेदरखौ फुनाय जुलाइनि 30 तारिख एनिभार्सारि खुंनोसै नानि युटुबनि माखासे जाबाय सामब्राम बानलु हानानै लाखानोसैलां देखानोसै मोनजायाखै आदारानो गुसु जायाखै गुसु जाबा होगोन अमाजों जानांगौ बिदिनो हरबाय थाबाय आहानो आगारो अमा दिसाबनो उन्दुबाय थानाय मोनजायाखै नाहराखै होआखै नोंनाव बै आथिं बिजौखौ हरहाय हरनां पेटलानो आथिं बिजौखौलाय पेटलानो हरनि नैखौ अमानो होनि अमायासो हाल्ला बानायफैदो बेखौ बिजौखौ ससे हरनो थिनबाय आं नैनिफ्राय अमानो होनो ना नै माबाथा नैखौ बेनिफ्राय दानस'ना हरलाय र' गोदास'नांगौ बयलार माबा आंखौसो नाख्लाय हरदों अमाया लाइनबो गैया
ले दाउ लांला गरखौनो थांहरनोसै थोरसिखौ लांदो होनो आरो होनो हायसोखो मा मोनफैदो इयावलाय गोजायो दे मा दाउ दे दावदैयाव गोमो थायो सिङाव इयो जो नङाना नङा गोमो नङा जायखिजाया दावदैयाव गोमोआ माया जायो दे नोंसां नै इसो जायो खिया आमायथ'आ जायो गोमोआ जाहोन ओइ होमबालाय दाउनावलाय बोरैथो थायो नङा गोमो दावदै बिदैयाव गोमो मोनजाया नोङो नैसो जायो ए बुस्थुआसो अ माबा दाउसा ओंखारनो लागाया अबे बुस्थु अबेया नै ए बुस्थुआसो जायो गोमोआ जाया ओइ आं नायखांबाय आगोल मायाव नायनो दाउआव हा नङा बेफोरखौ फेरेन है बे गाबोन मंगलबारावलाय बबाव मोनजानो थांनानै फिसाथार जाया माबा फिसाथार बेफोरखौ फेरेन माबा खानाय बायदि थाजा जाया हेरे दा पेटलानो हर पेटलाया संनांदो खालामनायखौ बोरै बिख्लो थागोनहाय दाउआलाय फिसाबाबो बेदरा ओंखारदोंआनो सङाबा आरो गोदाबावाखैनो बिबुखौ हायावसो दोनबाय इयाव सादायाव दोननाया दा गारहरनांगोन नालाय बेदला खनसे नालाय Hey, betul betul pernah lah masalah. ayo di mana Ayo di mana? Ayo tahu deh nih. बेदरा ओंखारदोंआनो संनि माबायदि पेटला गोथावथार फुदुं दा आं नोंनो सब जगार होजोबगोन नों खालि रोसि फुदुंग्राल' जा संग्राल' बे साइडआव सुनगासिनो हानाङाखै खोमा सं थांगोन ना सुखानायसो थैयासो थांजोबो जादों ना फवासेन बारगोन ना माबा बेदर फिसाबा मोदोम मोदोम माबा बेदर दं बेदर ओंखारो खावब्रैल' बानायनानै होननाया जागौमोन दे माबाया दाउन खिथुआव थाखा ना खावब्रैल' बानायबा जागौमोन साब्रै फाथोंसो होफान साब्रैनि खावब्रै पेटलाया आसिखुर मोनजानानै जाबावनो आरो गोथाव मोननानै बै बेफोरखौ होनाय नामा अ जागोनथ' आरो इयो लेंहरना हो सिथ्लायाव नोंहानि आसिखुरालाय इयो गदों ना मादोंमोन अबे फैयो दाखालि सेवदो खै थारिखआव खुंखा जानाया बैसागोनिया माबानो ओमफ्राय मा थांगो खिथुआ खिथुखौ सावनि दाउ खिथु जाबा दाउलेब जायोनो नोंनो गारबाय ओइनो इयो नों फुलाय साता गुजियाव आंहा दांलायलांबाय अ दहाय आइया लांदोंमोन अमा बेदर सावसो लाबाय ओइयावलै दे दैया गारैखा ना जा नोङो आदारानो गुसु जायाखै जों जाखै नैहाय मेगनानो बेरनायसो अमानिया माबा ओमफ्राय अबाव दुगैनानै फैखैयो मोनायाव दाउनि बिबु जायाथ' आरोलै जानला मोनला गोथां बुस्थु जाया अमाया मोजां जाना दहायलाय माथो जादों आसि बिजौखौलाय है जाया नों गारहरदो उदैफ्रा माबागोन ओइ कुटालाय माबा लाइनबो गैया ने थांलाय फैलाय लोगोफोर नै दाउ बेदरा बुरजायानो ओंखारदों जारि मानिमुनि रोसि फुदुंसै
जोंहा पेटलाया संहांदो पेटलानि संनायखौ जानि आं दिनै हा उन्दुदों खोमा बेसेबां थावना थावा दा एसे खोन्थागोन आङो लोगोफोरनो खनसे लागायो आं एसे दंहैयो फारसेगुरियावसो लोगोफोर दाउ खर'जों दाउ खिथु सावनो नांगौ जाबाय थांदो मानसिया नांगौ दाउ खिथु मोजां मोजां जादों मोनगोन खामबाय अरा नांगौ बनजों संनाय मजायानो बेलेगखा जा गोथाव जाखायो गेसनि बायदि जाया एप्लाया सोनानै आं गेस होबाथाय गावफोरा उल्था जायोलै बन सुनो जायो बैसागोनि सोना होनाय आं सोआ अलसिया जायो हिनजावफोरा बनखौ सिनायनो रोङि जायो मा बैसागोआव जायोना बना गिसिना गोराननिखौ सिनायो बहायबा मोसाहैब्रबनांगौ सोरनाबा बना गोरान ना गिसि नै गरला ना दाहरगोन आंनि मोनसे देजोब्बायहाय इयावनो सामब्राम गुफुर आलु सामब्राम गुफुर बानलु मस्ला आं माबा नोंसिनि गिजायनिखौ माबा आलु होनफ्रांबाय थानो नागिरदों अरा ना बुरा अना इजों सबसे पेटलानि संनाय मोनजासिगोन दिनै लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना पेटलाया माबायदि संनानै जाहैयो आं बिराद संदोंमोन मालाय रायलायगासो जाग्रा मोजां जादोंमोन एरदो गोथाव जादोंमोन खोबना हो नालाय पेटला माबायदि मोनदों नोंथाङा दाउ बेदर संनानै मा दै होनो संख्रि होआ मा होआलाय बिदि नाङा संख्रि हो हालदै हो मस्ला हो मा खालामो होबाव एसे होबाय होबाय थानो थांथाराखै एवग्रानि महरखौबो होनां मायदि बा दिनैसो मोनजासिगोन आरो पेटलानि संनाय मानसिफ्रा गोदो लानो थाखाय संजानो सिगां संलायगोन नाय हालदैया हरावबो बारा बेयावबो मस्ला जायो मैगंखौ होनो हागोन जारि मानिमुनि मबाइला गलिलाङो माबायदि जाखो नोंथांनि ओंख्रि संनाया बरिया गोमा जाखो दे आंगालाय
Jambalay. Nah, itu biasa nupasan kalau ada yang berapa, dopang berapa? Angga dah, ya batai, malah sakinainan kentakan roll ke pernah. Ketau dadeng aja. Jangan lah, itu ya. Oh, jangan deh. Oh, boleh. Jangan sih. Iku leman bawa ke kanan deh. Ya, iku horkan ya. Petlah. Gememen, baisong getau nih. Kenal lah, main di mana? Goram mana? Kita tak ada time. Nota. Nota nenga, ya rota. Atau paisa dis. Eman dewan nih. Eman dewan nih. Paket masalahnya. Sebaik. Nang lihat ini ris bedeng nih. Sambar maslah haijang taireng kan. Aluk saya senang. Ang bau dengse. Nuang dong mana aluk sia. Lagi. Yaw dong tainannya sampai yaw dong order kong yaw full reng. Tentu. Goram mana? Ini tahu. Lang play daw test na nanti pensang lagi pentak na. Ini sih sumber. Ini sudah sumber. Coconut. Ini mama sih. Dokter lah. Malah. Mình bày với khăn đấy. Ini sama sekali. Nih, legeper. Petlah nih. Daun yang jadi ris budungnya nih. Getau zatar baik kemak getau nih baik. Langsung baik. Menang juga kasih. Saknain rang. Masalah. Boleh. Getau saja deh. Nih legeper. Daun jadi mani menipsa. Ris budungnya. Ini semenjadeng nih hani malah nih song nih yang. Nang haba nih. Saya nengah di nih ke konser song deh. Tak kali sonale. Tak kali alasan no ma pas sonale. Hangse. Dengar. Ah. Perlani daun yang jadi pedungnya aman baik. Baru ya getau jadi nih. Ingkam zakang bayan ya. Menaning ingkam zakang lai bela geper. Perlani daun yang jadi res pedungnya yang getau nih. Getau terjadi lah. Ini mana dulu? Apa ya? Puja mah orang panggil sampai. Mana kalau bisa mau puja mana? Kau mana nih sih? Ini kalau bisa mau. Getau terjadi. Mati ya? Ay, puja sana. Kau yang mana sih? Sosok. Mati dia.
Emang kita soalnya nak. Jin cuman gadang yang soalnya. Petlan soalnya yang siapa di nih getau nih. Nih, saudara. Yang apa? Getau soalnya rendang petlan. Wah, itu sih. जोंना अमायानो खामसालियावसो उन्दुना थायो नै जि आजादियाव ना गेन्द्रा उन्दुलांबाय नामा गेन्द्रायालाय बाय हारसिं आथिं फोलावलायदोंहाय गेदेरथारमोनलै नै लोगोफोर जोंना अमायानो खामसालियावसो Kembali coba. Wah. Good night, Mama. Indra. Udah aja sih. Lain dia.